हाय लोगोफोर आंनि जेडि बर' फेमिलि इउटुब चेनेलाव आंनि गोरबोजों नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसेबाव बराय हरबावलायबाय लोगोफोर। दिनै फेमिलिखौ लानानै बेरायनो फैदों आङो। जाय हटेलाव थांनोसै दा हटेलाव थांनानै एसे मा मा जाग्रा मोनजायो बेखौ एसे देखायनोसै नोंथांमोननो। नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर। नै लोगोफोर जों दा ओंखाम जानाय लोंनाय हटेल खाथियाव फैबाय। ओमफ्राय नै ओरैजाय जिरायग्राफोर दोननाय दंखाजोबो आरोखि ना बे माखायाव गासिबावबो। ओमफ्राय जों दा अर्डार होनो नागिरदों जानो थाखाय नोंथांमोनहा नायलांबाय था। ओमफ्राय फेमिलि मोनहा नैबेयाव जिराय होना दोनबाय आङो नैबे न'आव नैबेयाव आरोखि ना। ओमफ्राय दा बेयाव हैसिगोन ओमफ्राय मा मा दं बेयाव आं नोंसोरनो एसे देखायलांसै आरोखि ना। नैबेयाव नुदों गासिबो। नैबे दखाना बे मोनसे आरोखि ना बेयावबो दङ नै मा मा जानो गोसो बेयाव मोनजाजोबगोन। ओमफ्राय अर्डार होनांगौ आरोखि ओरैजाय नै बिथिंजाय बानायनाय जायो। बेयो जाबाय टिकेट काउन्टार नैबे टिकेट काउन्टार आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय ओरैजायबो दङ जाग्रा लोंग्रा हटेल आरोखि ना। नै बिथिंजाय मोनजाजोबो बेयाव नैबेयाव आरो बानायग्राया नैथिंजाय बानायो बे संग्रा खावग्रा गोजा आरोना। जास्ट बेयाव मा जानो गोसो मोनजाजोबगोन आरोखि स्टेन्डार्ड आरोना गासिबो। नै ओरैजायबो दङ ओरैजाय बिराद दंबावो नायनो लागा। ओमफ्राय उखैनाय मोनबाय आरोखि ना लोगोफोर एसे जाग्रोनानै लाग्रोनोसै। दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना। नै बेखौ अर्डार हरबाय लोगोफोर नैबे आरोखि ना लिस्टआ चिकेन ओमफ्राय राइस हाक्का नुडल्स माने माबा चिकेन चावमिन जानो नै फिसालाया ओमफ्राय चिकेन चावमिन जानोसै आरोखि ना। लिस्टआ स' अर्डार हरबाय लोगोफोर सफैग्रोथोंसै दा नेगासिनो दङ आरोखि ना सफैथ'वाखै नै। आजा मानो खै घन्टा नेनांगौ दसेयावनो जागोन दा मानसि माबा गैयियावलाय मानसि बांद्राय बिसोर गैयाना। दा नैबे बेलासिनिफ्राय मानसिया एखे भिर जासिगोन आरोखि बिराद। दा मोनजासिगोन लोगोफोरनि थोरसिया सफैग्रोबाय आरोखि जाग्राया नै साम'सासो सफैग्रोबाय ओमफ्राय दासिमबो जाग्रा लोंग्रा गैया आरोखि। आजा नै सफैग्रोबाय आरोखि ना। नै लोगोफोर हांसो सिनाया मानसिया फैगासिनो दं आरोखि हांसो देसिबो दं। दाबो गैया माथो सफैया। आजा जानो लुगैथारबाय नामा? नेनायखौ बायो एसे फ्रेस लानांगौ माखौथ' हाखु दाखु जानो लुगैयो लासै जानांगौ आरो नेनानै थानांगौ। नै सफैबाय आरोखि आजानिया वाव आजानिया सफैबाय आरोखि ना। लेमन चिकेन कारि राइस तो आनी है दे ठीक। नै लोगोफोर सफैबाय देख थौसेखा आरोखि ना नै बेदरा थौ फिसाजों ओमफ्राय फिसालानिया वाव थौसेखा नै सातनिफ्राय बेसेबां जायो जादो सङा दे इसुक दे इसुक बेसेबां जायो जा नांगौबा लादे ओमफ्राय इखौ सालादखौ ले सामब्राम हर गथ'आ इखौ जाग्रोदो ओमफ्राय इखौ लाबाव जा साइजखा लोगोफोर जानो फैनांगोन आरो नै लोगोफोर जाग्राफ्रा सफैजोब्बाय आरोखि ना नै प्लेन दाल चिकेन राइस जादो आजा नै बेदर ओंखाम सालाद नैबे ओंखाम ओमफ्राय नैबे हाक्का नुडल्स सालाद राइस
हक्का नूडल्स राइस प्लेन दाल शांति से खाओ। चटनी अब खाओ सब खाते कभी हैं खा लो ज़्यादा संसारी टेस्टी है टेस्टी नै लोगोफोर दा जाबायानो आरो जोङो नै ओरैजाय फिसालायाबो जाबाय फेमिलियाबो जाबाय ओमफ्राय नै ओरैजाय फिसाजो माबायदि मोनदों आमा बिराद गोथाव मोनदों आरोना ओंख्रिफोराबो पारफेक्ट जादों ओमफ्राय आंहा जानानै मोजां मोनदों आरो आजायाथ' माबाखौसो जादों हक्का नुडल्स जादों आरो बेना चिकेन हक्का नुडल्स जादोंब्रा आंहा ओमफ्राय आब'आ ओंखाम जादों सनाया नायलायनो रायलायनो टाइम मोनलायथारासै माथो जानायालाय जादो आबा जादो मा नायथिंनाय थालै जागोन बगिबिलाव जाफैदों लोगोफोर बगिबिल ब्रिजआव जाफैदों आरोखि काजिरङाथ' नङा कान्चनजंगा दा गोथाव बरिया संदों थैदा बरिया टेस्ट का मैं जागासिनो दं लोगोफोर बानलुखौ साफा दैखौबो होबाय लोंनाया आंना दैया जाबाय बेनिखौ खावनांगौ बिराद टेस्टिखा इसे ओंख्रि लानि र'
बिमाया जानाया रायलायलायथारला माथो रायलायनाङानो जानायाव रायलायनाङा आजायालाय जादो आजा जाना हो गोथाव ने बिमाया गंग्राय हुगारलायबायलै मोजां बिराद गोथाव जा मोदोम जा जा जाम्बा केमेरायाबो खावसेल' नुयोब्रा खावसे जाबा खावसे ओरैजाय बिमाया गोथाव मोनदों लाबावनोसै आंहा नै थौआवसो होफैखाबावो ओंख्रिखौबो ओंख्रि माने दाउ बेदरखौसो जाखादोंबा जोङो चिकेन हान्डिखौसो जादोंबा जादोंथ' बिमाया गराय गलायबाय नामालै ओंखाम जानायालाय लोगोफोर गराय फैदों आरोखि गराय फैलायो ओंखाम जाबा गरायबो नुबावलायो ओरैजाय होद मा जाहोलां हारसिउलांलै बिमायालाय गरायबो एखे गराय गुफुरबो फैदों आरोखि जागासिनोसो नै आजा माबा गरायलायनानै मोजां मोनदों ए जाबाय था ओंखाम जाबा बिदि गरायबो नुलायो आरोखि गुफुरबो इनो बिमायालाय ओंखाम जानायालाय मा What नायथि tasty? नायथा जाखो जानो हाला नामा मानसिया एसे उदै बुंनाय बायदि मोनदों साइसखौ नायनानै बानलुआ एसे गोसा जादों नामाथाय गन्थं फिस्लुगासिनोसै आजाया ओंखाम जायाखै आरोखि बेहा मासो जादों चावमिन चिकेन चावमिन आं आखाइजोंसो जानोसै जाना हो आखाइजोंबो जाजायो मोननै आखाइजों जायो हुगारदो आबायजोंनो हुगारदो बाबा आलु दाबा जाबाय थादो सिरि सिरि रायलायना जाला जाला बाबा नै इखैजा थांबाय ओरैजाय गराय गुफुरसोमोन बियो गराय गुफुर फैदोंमोन हाय आरो ला बिमा हायनानै लाबानो मोनजायो
मा बेलाय बुंग्रायाबो बुंग्राय गनायफोरा बेलाय बानलु गोसाथार लेथ्राथारलै ओंखाम जानायाव बुंग्राय गलायबावो बानलु अरस'दोंना आङो नै बेखौ जा बेबो दंबावो बेयाव हामाया जादो बेखौ सातनि मोजांथार बेखौबो जादोआबा नै इखौ जाना हो नै इ गोथावथार नै बेबो जानो लाबाय इखौ नाहरदो जानो नै बैयो दालिखौबो लादो दालिखौ दालिखौ बालथिङावसो होफैखायो लोगोफोर गगा मोनदों आंहा लादो इखौ नै जानो हाला आजा आखाइ सुनानै फैदो आबा दे दालिखौ बेयाव आखाइ सुग्रा दं आं लानोसै आजानिखौ गोजौआव थांना दे आबा दे बेयावनो गेलेबाय था स्लिम जाजोब्बाय नै लोगोफोर मोजां मोननाय सना जानानै गोथाव मोनना ओंख्रिफ्रा गोथाव नङा ना बेदर जानानै गोथाव जाया नोंहालाय गोथाव मोनना मोनाखै बिराद गोथाव बिराद गोथाव मोनदों जानानै